खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि जिसेथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो आरो जिनैथि बोसोरारि जथुमा खुंफुंनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लादों जिसेथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो आरो जिनैथि बोसोरारि जथुमा। नंगौ 11, 12, 13 आरो 14 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारि लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कनि बेन्दोंआव थानाय बलामजरायाव खुंफुंनो लानाय जिसेथि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो आरो जिनैथि बोसोरारि जथुमा दुलाराय गुदि बाथौ आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद, बाथौ अजा आफादजों लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 9थि बोसोरारि जथुमा खुंफुंनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनि 11थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनाय हाबाफारिनि जागायनाय सानाव आलासि महरै बाहागो लानानै गाहाय सायनासालिजों लोगोसे खेराइ होग्रा गाहाय हाबलांग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा। दिनैनिफ्राय सानब्रैनि हाबाफारि लानानै जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंनायजों लोगोसेयै बेयाव गुदि बाथौ दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि बोसोरारि जथुमा बाव खुंफुंनाय जादों आरो बिनिनो दिनै गिबि साननि हाबाफारि हिसाबै गुबुन गुबुन बेखेवनाय फोरबो दङ। दा बिनिनो आङो दा बे समाव नैबे गाहाय सायनासालिनि मोखाङाव गसंनानै दङ आरो बावैसो आगोल जोङो बेखौ बानजाय आफादजों लोगोसे आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोननि नुजाथिनायाव आङो बेखौ दा बेखेवथिनानै होबाय आरो आं मिजिंथिदों संकस खेराइ फोरबोआ खालि बेल' खेराइ फोरबो नङा, बेखौ जोङो जारिमिनारि संकस खेराइ फोरबो होननानै बुंदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे जे जायगायाव जोङो जे हाबाफारिखौ लादों बेवहायनो जोंनि बर' राजानि मोनसे जारिमिना बेजोंहाय नांथाबनानै दं। बेनिखायनो बे फोरबोजों लोगोसे बेवहाय बर'नि जारिमिना नांफानानै थानायखाय दिनै बियो खालि बेल' बे ओनसोलनि जायाजासे सारा भारतबर्ष आरो गुबुन हादोरजों नांजाबफानाय मोनसे जारिमिन फोरबो बे जानानै फैदों। दा बेयाव जों नुनो मोनो जोंनि बे बिटिसि हालामजों लोगोसे आसाम भारतबर्ष बिनि अनगायैबो सम सम बेवहाय नेपाल आरो बांलादेशनि माखासे थान्दै बिथांमोनाबो नुजाफैयो, जायफ्रा जोंनिनो बर' हारिनि आंगो सुबुंफोर बिथांमोना फैयो। दा मिजिंथिदों दिनैनिफ्राय सानब्रैनि खुंनो लानाय जे हाबाफारि बेवहायबो निस्सय सिगांफोरनि बादि बायजो हादरनि डेलिगेट बिथांमोनाबो नुजाफैगोन आरो मोजांथारै गाहामथारै बे सानब्रैनि हाबाफारिया जाफुंथों बेखौ आं मिजिंथिदों आरो बे मोनसे मोजां मेसेज लाबोथों। बे जारिमिनारि संकस खेराइ फोरबोजों लोगोसेयै बेवहाय खालि धोरोमनिल' मोनसे फोरबो जायाजासे जोंनि हारिनि हारिमुवा बाव बेरखांगोन, रावा बाव बेरखांगोन, लोगोसेयै बे फोरबोनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया फैगोन आरो बे गोजोन थासारिया जोंनि हारि आरो ओनसोलखौ जौगानायाव जाहाथे हेफाजाब होथों आरो जाय बिथांमोन थान्दैमोनहा नुजाफैगोन गाहामथारैनो फैनानै बावहाय गाहाम देहा लानानै गावबागाव न'आव थांफिननो हाथों आं बेखौ मिजिंथिबाय आरो गासैबो हाबाफारि जाफुंसारनायखौ आं हास्थायदों। खोनानो मोनदों हाबाफारि बायदियै जोङो नुनो मोनदों आरो जोङो अलरेडि मिथिबाय जे 13 अक्ट'खालि बेवहाय आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाथिफैदों आरो लोगोसेयै जोंनि हालामनि जाय खुंथाइगिरि बिथांमोनाबो फैगोन आरो बिथांनि नुजाथिनायाव निस्सय बे ओनसोलनि थाखाय बिथाङा गासैखौ अबजार्भ खालामनानै जौगानाय बिथिङावबो निस्सय माबा मोनसे बिथाङा फोसावलांनोबो हागौ। जों बेखौ ओनसोलनि जानानै जों मिजिंथिदों। मानो होननानै बुङोबा जों नुबाय जे हान्था मेलानि जे राहा बेयो दा बे सोलिफुबाय थादों, खामानिया जाफुबाय थादों, एथ' गाज्रि नङा, खिन्थु मावनायाव एसे लेहेमिया जादों। दा बिनि अनगायैबो निस्सय बे फैलाव मोनसे फरायसालिनि जे केम्पास दङ बाव गोबां बाहाय लुफुंनांगौ माखासे इन्सटिटिउसनफोर नांगौ। गतिके बेवहाय जोंनि बानजाय आफादजों लोगोसे आरो दुलाराय बाथौ गौथुमा हयथ' सिएम बिथां फैयोबा माबा मोनसे बिथांखौ एडजास्ट खालायनानै निस्सय आर'ज बिलाइनि गेजेरजों माबा मोनसे बिगोन आं बेखौ आसा खालामदों आरो बिथाङाबो जिहेतुके दायित्व दं। बेवहाय जों नुबाय जे बेयो मोनसे बर्डार
खालि बे इन्टारस्टेट बर्डारल' नङा इन्टारस्टेट होननानै बुङोबा जोङो आसाम बेंगलखौ नुबाय आरो इन्टारनेसनेल बर्डारबो बियो भुटान दङ भुटान इण्डिया गतिके बे जायगाया मोनसे बिराद इम्परटेन्ट जायगा आरो बर' हारिनि मोनसे जारिमिनारि जायगा गिबि गिबियावनो बे सानजौफुनि गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे मिडिया नोंथांमोनखौ आंबो माने गोसो गोरबोयै साबायखर जासिग्रोनाय थाबाय दा आंनि हाबाफारियावहाय जुबिन गार्ग जौस्रां माने अपेन स्टेज जुबिन गार्ग अपेन रुंसारि जुबिन गार्ग जाय मानसिखौ जोङो सारा आसाम सारा बुहुमनाङैनो मिथियो बिथांनि मुङै दिनैहाय अपेन स्टेज मोनसे बहाय गान खननाय दामनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियावहाय आंखौहाय बेखेवगिरि महरै दिनैहाय बिथांमोना सायख'दों आरो बेबादियैनो आंबो दिनैहाय 11थि जारिमिनारि संकस खेराइ आरो 12थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय गुदि बाथौ आफाद बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै लाइमोन आफाद माइनाव आफाद बाथौ अजा आफाद आरो लोगोसे 9थि बोसोरारि जथुम्मा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि आफादनिबो बिथांमोनहा बहाय माने कनफारेन्स जागोन बे कनफारेन्सआव दिनैहाय सानब्रैनि हाबाफारि 11, 12, 13, 14 बे फेब्रुवारि दाननि बे खालाराव गाजा गोमजायै खुंफुंनो लाखिदों आरो दिनैहाय मिथिनो मोन्दों बे हाबाफारिखौ सानब्रैनि हाबाफारिखौ जोबोद मोजाङै खुंफुंनो थाखाय बयबो नांथाबदों नांथाबनायखौ जुदि आं बुंनांगौबा दिनैहाय बेवहाय आङो गिबियावनो मख'ग्रोनांगोन जोंनिनो बिटिसिनि खुंगिरि मानगोनां शिब हाग्रामा महिलारियाबो जोबोद गोसो गोथारै मोनसे कन्ट्रिबिउट खालामदों बेजों लोगोसे बेवहाय नुदों गसाइगाव बियाबनिबो एमएलए बिथांमोन बिसोरबो कन्ट्रिबिउट खालामदों जाहाथे प्रग्रामफ्रा ग्रेन्ड साक्सेस जायो बेजों लोगोसे माखासे माने बिटिसिनिनो एक्स इएम सभाराम बसुमतारी बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुङै हाबाफारियाव आखाइ होदों आरो कन्ट्रिबिउट खालामदों दा बेखौहाय नोजोर बोनानै दिनै धोरोमखौ मानो नांगौ जुदि होनोब्ला आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनांगोन धोरोमखौ जोंनि थाखाय जोबोद गोनां बे जाहैबाय हारिनि मोनसे सिनायथि बेखौ होननांगोन आङो जाथि हिसाबै जों सिनायथिखौ होनांगौबा जोंनि सिगाङाव रावखौ मख'ग्रोनांगोन नों मा राव रायलायो मा हारिनि आरो सेकेन्ड नैथियाव जाहैबाय मा बे जाहैबाय नों मा गानो जोमो नोंसोरो मा रोखोमनि गाननाय जोमनाय बेबहार खालामो नोंसिनि हारिमुवा मा नोंसिनि सिनायथिया मा होनोब्ला जोङो गिबियाव मख'नांगोन हारिमु रावनि उनावनो नैथियावहाय हारिमु बेजों लोगोसे आरो जुदि सोंबावोब्ला नोंसोरो बर' जाथि हिसाबै नोंसिनि धोरोमा मामोन नंगौ फैयै फैनानै सोरबा खृष्टान जाबाय सोरबा जयगुरु जाबाय सोरबा हयथ' माबा माबि धोरोमफोर लाबाय खिन्थु गिबियावनो जोङो बेखौ होननांगोन बर' जाथि जोनोम जानायजों लोगोसेनो फैफानाय धोरोमबा गुदि बाथौ आफाद गुदि बाथौ धोरोमखौनो जों मख'ग्रोनांगोन मानो होनना बुङोबा बर' जाथिखौ सिनायहोनायानो जाहैबाय राव हारिमु धोरोम बे मोनथामासो रोखायै स्रायै फोरमायदों बे बर' जाथि होननानै बर' रावखौ जों रायलायो जों बर' जाथिनि मुं मोनो जोङो दख'ना गाननाय जोमनाय आर'नाइ जों बेफोरखौ ट्रेडिसनेलि बाहायबोदों बे जाहैबाय बर' जाथिनिनो बिराद मेगनाव गोनां मोनसे दानाय लुनाय गाननाय जोमनायनि मोनसे बयजोंबो मख'जाथाव मोनसे जोंनि हारिमुवारि मोनसे बेरखांनाय जिनिस बेजों लोगोसे जोङो जुदि बुङोब्ला धोरोमा जोंना गिबिनिफ्रायनो उनफ्राव सोर मा धोरोम लागोन बेखौ जों नागिरथ'वा जोङो बाथौ धोरोमजोंनो दिनैसिम बर' जाथिखौहाय बुहुमनि दरबाराव भारत नाङैनो भारतनि दरबाराव जों बेखौहाय फोरमायनो हादों जों मुं सुजादों आरो जोङो गनायथि मोनदों बे रोखोमैनो जोङो बर' मानसि हिसाबै दिनै भारत संबिधाननि जोंनि बर' रावा 90 फारिलायाव हाबलायनाया एसेल' गोरलै खोथा नङा आरोखि दा नंखायनो जोङो बुंनो थाङोब्ला जों जाथि हिसाबै रावखौबो जोङो फोसाबनांगौ रावखौबो जोङो जोथोनै रायलायनांगौ जे जिनिसा ग्रामेटिकेलि बे रावा बयजोंबो गनायथि जानांगौ बेजों लोगोसे जोंनि दोरोङारि दामनाय देनाय गाननाय जोमनाय जिथुनाखि जों बेखौ हारिमु होनना बुङो बे जिनिसखौबो जोङो रोखायै मोजाङै बयजोंबो बाख्नायजानाय हिसाबै बे जिनिसखौबो जोङो देखायबोनांगौ एबा जोङो बेखौ बेबहार खालामबोनांगौ जाहाथे मालायफ्रा माथो इसे मोजां रंगिना संगिना गाननाय जोमनाय बिसिनि माखासे दानाय
गाननाय जोमनायफ्रा जोबोद मोजां जोंबो सोलोंनि जोंबो गाननायनि होननाय बायदि मोनसे फरजाय फैयो बेजों लोगोसे धोरोमाबो जा साइन्टिफिक मेथदै बबेबा सोंनायफोरखौ फिन होनो हानाय बे धोरोमा बिदिसो माथो मोजांथार माथो बिसोरो नंखाय जे सिजौखौ दहाय होनानै माने सिजौखौ बेंखनाव दोनलायनानै बिसोर गुदि बाथौखौहाय माने पालन खालामबोदों फालिबोदों खुलुमबोदों माथो बिसिनि धोरोम माबाफ्रा नियम खान्थिफ्रा रिति नितिफ्रा माने बयजोंबो बाख्नायजाथाव एबा साइन्टिफिकेलि मोनसे गनायजाथाव धोरोम होननानै जाहाथे बुंजायो दा बेफोरबादिखौ नोजोर होनानै दिनैहाय सानब्रैनि हाबाफारिखौ जोंनि मैखोमै हाबाफारिफ्राव नांसोबबोनाय ओमफ्राय जायफ्रा मा होनना बुङो बे आफादफ्रावनो बाहागो लानानै सोरबा आफादगिरि सोरबा नेहाथारि सोरबा माबा माबि बिभिन्न आयदाफ्राव आफाद मोननानै जेरेखम मावबोदों दिनैसिम आं मिथिनायावहाय 10 बोसोरनि बारा जानो हमबाय बे संकस खेराइया जे दिनैहाय दायनामारि बल्लामजरा बे फोथाराव जाबोबाय थादों बोसोरे जानायनि बिथोरावबो दिनैहाय जोङो ओरैबायदि गाजा गोमजासिम नुनो नागिरदों जेरावनाखि जोंना आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन बिथाङाबो कनसेन्ट हरबाय कनसेन्ट हरनायजों लोगोसे बे दायनामारि बल्लामजरा बाथौ खेराइ जेराव माने जाबाय थाग्रा बोसोरफ्रोमबो बेवहाय मोनसे गोबां एमाउन्टनि अनुदान हरनायनिबो जों खोथाखौ खोनादों दा बेसेबां बिथाङा गाबोनथ' नङा 13 थारिखआव फैगोन बिथाङा हयथ' मेलनि गेजेराव बे अपेन सेसनाव हयथ' बुंथिलांगोन जों बेखौ नेनानै दङ बिथाङा मा होलांनो हायो बिथांनि होलांनायजों जों बे संकस खेराइनि माखासे मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनो हायो नामा बेखौसो जोङो सिमां नुनानै दं मिजिं थिनानै दं बिथाङा जुदि होलाङोब्ला जों निस्सय जों साननाय बादि गोदोनिफ्राय जोङो लुबैनाय बादि जों निस्सय माने रंगिना संगिना नायथावथाव मोनसे टुरिस्ट प्लेस बादि बे संकस खेराइखौ जोङो खालामफुंनो हागोन मोनसे मिजिं थिदों बेजों लोगोसे जोंना बिटिसिनि चिफ मानगोनां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाथ' होनखाबायानो जे नोंथांमोननो मा नांगौ आं बेखौ होनायाव दं नोंथांमोना मोजाङैल' मावलांबाय था आङो नोंसोरनो मा नांगौ बेफोरखौ सुफुंबाय थागोन बेबायदि खोथा होनदों जाबाय दे दिनै बयखौबो आं गिबि बयखौबो खुलुमग्रोबाय दा दिनैनिफ्राय जोंहा बे जारिमिनारि संकस खेराइनि जिसेथि खेराइ आरो लोगोसे दुलाराय गुदि बाथौ आफादनि 12थि जे जोंहा बोसोरारि जथुम्मा दं बे बोसोरारि जथुम्माखौ जयैनो सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय आखायाव लादों लाहार फाहार खालामबाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि दा बेवहाय जोंहा दिनै जिल्लानि जेसेबां दं बेखेवखांनानै जोंहा जिल्लानि आफादनि जिरायगोन गसाइगाव जिल्लानि बेनिफ्राय गाबोननि सानजौफुनिफ्राय मिरु आफादनि सेन्ट्रेल कमिटि बिसोर बेयाव हाबफैगोन जों बिसोरखौ नाजावनाय लोगो लोगोनो बेलासिनिफ्राय आरोबाव सेन्ट्रेल कमिटिनि आफाद जिरायगोन आरो बेनिफ्राय जोंहा एसे सोलाय सोल' जादों प्रग्रामा 13 थारिखआव जोंहा गोबांथार सावरायमेल दंमोन आलासिफोर लेंहरखानाय दंमोन बेनिफ्राय 14 थारिखआव जोबथायाव खेराइखालि जोंहा खेराइजों लोगोसेनो ओमफ्राय सानाव जोंहा गेवलां मेल दंमोन बेवहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनियाव सफैनानै बेयाव गेवलांनो थाखाय बिथाङा बे प्रग्रामखौ आवगायना होबाय दा 13 थारिख खालि आरो 13 थारिख खालि जि खावसे बाजियाव अर्थात 10:30 थिग फुंनि बेलायावनो बेयाव सफैगोन दा बेवहाय सिगां बियो हेलिपेडआव ओंखारनाय लोगो लोगोनो बेयाव बाथौसालियाव हाबफैगोन बाथौसालियाव हाबना बाथौ खुलुमगोन खुलुमखांनानै सरन बर' बिथाङा गावनि जे 1 कौटि गावबाव रां हरनाय दङ अनसुंथाइ हरनाय दं दा बिनि गावहा मोनसे अपेन स्टेज माबा दङ बेहा अपेन स्टेज काम कमिउनिटि हल दङ बेखौ बेखेवगोन बियो गावनो गायसनगोन गावनि गावजों बे इटिमेटि हरखाबाय बियो 1 कौटि रांखौ दा बियो गावनो गायसनफैगोन बेजों लोगोसेनो आरो चिफ मिनिस्टाराबो बेवहाय मैयासो जोंनो दैथायहरदों जोंनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दा बेवहाय जोङो
50 crores 102 कौटिनि जों मोनसे प्रजेक्ट होदोंमोन आरो दा बे 102 कौटिनि प्रजेक्ट होनायाव दा बिथाङा 50 कौटिनि जे प्रजेक्टनि जे खाम्फा गायसनगोन दा बे खाम्फा गायसननायखौबो गाबोन समफोरनो बेखौ चिफ मिनिस्टारानो बेयाव गायसनगोन आरो दा बिनि आखाइजोंनो गायसनहोगोन दा बे हाबाफारि दा बेनिफ्राय बे गेवलां मेला बे सिगां जाबाय बेनिफ्रायसो उनावसो जोंहा बै सावरायनाय मेलथाय फैगोन आरो माने 13 तारिख ना 14 तारिखआव 14 तारिख ना 15 तारिखआव फैबाय आरो आलासिफोरखौ जों बाव गेवलां मेल होननानै बेखौल' खालामनो हाबाय इदिनखालि जेबो प्रग्राम गैला आरो जोङो 13 तारिखआव हाला 14 तारिखआवबो लाबोबाय नालाय दा जोंहा 13 तारिखनि प्रग्रामा गासैबो बै 14 तारिखआव जों सावरायनो लांफिननांसिगोन बेबायदि